Boroni interest Nonga, Nabadi interest Nonga, Boroni interest Nonga, Sonkar Bikani interest Nonga. Hello, good morning, Raja लोगो नोंथांमोन आंनि बे बस्क'बर YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलारि सार प्रमोद बर' सार आरो बिस्वजित दैमारि सार आरो एनडिबिनि गायसनगिरि देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि सायाव दिनैनि टपिकआ स' रायजो नोंथांमोन गुबै टपिकआ बिसोर जे हाग्रामा महिलारि सार प्रमोद बर' सार आरो जोंहा बिस्वजित दैमारि सार देरनाब्ला रन्जन दैमारि सार बिसोर साब्रैनि गेजेराव जोंनि बिटिआरआव जाय शिफ्ट जागोन स' बिसोरो जोंनि बर' हारिनि थाखाय सोर सासेया मोजां खामानि मावगोन आरो सोर सासे जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय खामानि मावगोन बिनि बिसय दिननि गुबै टपिकआ रायजो आरो लोगो नोंथांमोन स' नोंथांमोना बिसोर साब्रैनि टपिकखौ नायग्रोनानै नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो एनडिबिनि देरनाब्ला रन्जन दैमारि सारा दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन ना प्रमोद बर'आनो दिनैहाय जोंनि थाखाय जौगानाय खामानि मावगासिनो ना हाग्रामा महिलारि सारा गोदान शिफ्ट महरै जाफिनोब्ला निश्चय जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय खामानि मावगोन नामा ना जोंहा बिजेपिनि बिस्वजित दैमारि सारा थारैनो बिटिआरनि शिफ्ट जायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय खामानि मावगोन नामा नैबे बाथ्राया बे भिडिअनि गेजेरजों बेरखांदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दायो होग्रोगोन जोंहा मानव गेदेर प्रमोद बर' सारनि बिबुंथि स' नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय অসমে ৬০০ বছৰ ৰাজত্ব কৰিলে এতিয়া অসমত যদি চাবলৈ যায় যে অসমত সবচে বিদেশত যদি কোনোবা চাকৰি কৰি বেপাৰ কৰি আছে সেইটো হ'ল আহোম আজি অসমৰ বাহিৰত IAS IPS সবচে বেছি আছে যদি অফিচাৰ আছে যদি ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ সেইটো হ'ল আহোম গতিকে সেই আহোম জনগোষ্ঠীটো আৰু যিসকলৰ ভাৰত স্বাধীনৰ আগত আৰু পিছত প্ৰত্যেকটো বিধানসভাত আজি তেখেতসকলৰ মন্ত্ৰী আছে মাজে মাজে CM আছে এই জনগোষ্ঠীটোক যদি আজি কোনোবা হাজঙৰ লগত কোনোবা যদি ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীৰ লগত ৰাখিব বিচাৰে এই জনগোষ্ঠীবিলাকৰ অৱস্থা কি হৈ যাব अब्ला दायो दङ जोंहा हाग्रामा महिलारि सारनि बिबुंथि स' हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो नोंथांमोना बिनि टपिकखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय प्रमोद बर'आ दिल्लीयाव सारेन्डार खालामनानै फैदों जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानै सुक्ति खालामना फैदों प्रमोद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ लानानै बहुद बोसोर थगायबोबाय थादोंमोन दिनै नुजाबाय आरो दायो दङ जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सार स' बिस्वजित दैमारि सारा जोंनि बर' हारिनि थाखाय मा बाथ्रा बुंखो आरो थारैनो बिस्वजित दैमारि सारा जोंनि थाखाय हारिनि थाखाय खामानि मावगोन नामा थारैनो बिथाङा बिजेपि दोलोआव दं नाथाय गुबुन दोलोआव दङ नाथाय थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन नामा बिनि बिसय नोंथांमोना नुनो मोनगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथि बिथांमोना मोनसे गल्ड कार्ड बेटारिजों सालायनाय गारि इउनिभार्सिटि केम्पासआ गिदिरखाय आगोलाव माने बुंबाय थादोंमोन बे समाव बाथ्रा होनाय जादोंमोन आरो बे हिसाबै बे गल्ड कार्डखौ अलरेडि लानाय जादोंमोन नाथाय बिनि माबाखौ मा होनो रांखौ हरनाय जायाखै पेमेन्टखौ ओंखायनो आंनि आसाम एसेम्ब्लिनिफ्राय आंनि जिथु फान्ड बेनिफ्राय आङो 7,70,000 रां बै गल्ड कार्डनि बेखौ दिनै चेक होफैदों जेन'बा इउनिभार्सिटि जे बिथांमोनाबो जेबो गैया बे हिसाबै गतिके बे जिहेतु आंनि मोनसे कमिटमेन्टमोन थारैनो नोंथांमोना नुबाय जोंहा हाग्रामा महिलारि सार प्रमोद बर' सार आरो बिस्वजित दैमारि सार स' दायो दङ जोंहा जोबनायाव देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि बिबुंथि थारैनो देरनाब्ला रन्जन दैमारि सारा मा बुंदों स' नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो आरो बिसोर साब्रैनि गेजेराव जोंनि बर' हारिनि थाखाय सोर सासेया खामानि मावगोन आरो जोंनि बर' हारिनि थाखाय सोर जौगानाय खामानि मावगोन थारैनो देरनाब्ला रन्जन दैमारि सार ना हाग्रामा महिलारि सार ना प्रमोद बर' सार ना बिस्वजित दैमारि सार बिसोर साब्रैनि गेजेराव जोंनि बर' हारिनि थाखाय सोर जौगानाय खामानि मावगोन नोंथांमोना बेखौ जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय प्रमोद बर'नि इन्टारेस्ट नङा नाबानि इन्टारेस्ट नङा बर'नि इन्टारेस्ट नङा सोमखोर बिफांनि इन्टारेस्ट नङा लोगोफोर दायो दुखानाव ना लांफैदों बिसोरो नायदो सानै बरफनि ना मोननाय जायो बेवहाय नोंथांमोना नायबानो जाबाय बरफनि ना मोननाय जायो ओइनै कस मोनो सान्दा मोनो रौ मोनो कातला ना मोनो स' नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौहाय बिसोरो दाननानै फानहैगोन लोगोसे नैबे स्टेसन सेरावनो गारि लाना फैलायखायो बिसोरो नाय गारि लाना फैखायो गोगोमै गारि लाना फैदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय बिसोरखौ दा
अब्ला नोंथांमोना दायो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननि बे कमेन्ट लिरनायजोंनो जों बयबो रायजो राजाफ्रा गोजोनग्लायो